ओरैसो मोजां नुयोलै केमेराया सावथिबाय एसे गरमावसो सुथेसे सुथेनानै सावथिबाय आरोखि ना लगिन खालामना होबोखाबायना आङो अटिपि माबा खालाम टाइम लगेगा ना इसी तरह halaman rumah ya. ममबाथि माबा नैबे फांखाखौ हगारा जागोन ना थाब गुसु जानायनि सावथिजोब्बाय इधर दिन में मतलब ना itu video होने दो क्या होगा से आमने itu dan ना Yeah. आंनिबा बेयाव होबानो जासिगोन दां इयाथाय मारैलाय हगोनखै एकदम ओरै मेन मेनाव होखाबायना गेजेर गेजेराव मोनसे होबानो जागोन
गानो नागिरखाया डेन्जार गोराखा आथाया थांफै दं फांखा गोनांखायसो खमबाव Susun dia kita deliver aku. Dia nada dia nada एक जगह सारा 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 Itu ya bocor. Nah, kalau bahasa ini. जोब्बाय आरोखि ना सावथिखांबाय नै जों गामिना फाइनालि गाइस जोब्बाय होननाय जाबाय गासिबो कमप्लिट जाजोब्बाय ओइ फाइनालि गाइस नायना लाबानो जाबाय जोब्बाय आरोखि ना नै ओरैबो नायना लाबावनो जोब्बाय सारा माबायदि मोनदों गोसोखौ एसे बुंना होदो मोजां मोनो ना अ औ औ सानसेबाबो जाबाय खौसे जायाखिसै रायजो राजाफ्राबो मदद होबाय दा जोब्बाय आरोखि ना नै दा जों गामिना जोबनाय थांबाय अबदा मोजां जेबो दावराव दावराव जायाखै आरो बे पार्टि बै पार्टि फैनानैबो माने जेबो गुलु गुजुं खालामफैयाखै आरोखि ना दा भिडिअ'बो नै